नै कungkrajरानि मेन दैबानानि अबस्थाया रायजोफोर नायनो हागोन नोंथांमोना लामासोमोन इयो साफा गैला दा दै लामासो जाबाय दानिया मानसि थाबायग्रा लामामोन गारि बारनो हाला सेस खुरखाजोब्बाय साफा नै बारियाबो गैला दैलाम बारिसो जाबाय सेस लामा दासो बानायहांगासिनोमोन बे लामा गोदान गैला दा दैलाम जाजोब्बाय नै दंफांफ्रा सेस नै लामासोमोन बेबायदि अबस्था जाबाय गाइस सेस सेस बारिया दै लामा थांनो जालांजोब्बाय नै नायनो हागोन न'फ्राबो माबायदि जाजोबखो बबे जायगानिफ्रायबा लाबोजानाय जाखो बे दंफांफ्राबा सेस बेसेबां गिदिर गिदिर दंफां साफा उरायजोब्बाय नै फाक्का लामा लुनायमोन बे फुराना कारेन्ट पस्ट गैला नै लामाया बे गेजेर खन्द'आव दैलाम जाबाय ओमफ्राय नै ब्रिजआ नै बेबो खुरखाथारबायानोमोन दैयालाय सेमहांबाय सेमनाया ओमफ्राय लामायासो सेस जाबायना इयो गारि लांनो हाला